खुलुमबाय रायजोफोर। दिनै मोनसे चेलेन्ज लानानै फैदों। ओंखाम थोरसिसे ओंखाम गोजा आरो संख्रि आरो दै गिलाससे नोंथांमोना नुनो मोनगोन। 5 मिनिटनि गेजेराव माने जानाय चेलेन्ज खालामदों। दा फुंनि 10:10 एसे बारबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि ब्लगखौ। दिनै ओंखाम गोजा नायनानै ला, जेबो गैया। बेखौ माने 5 मिनिटनि गेजेराव जानाय चेलेन्ज खालामगोन। नोंथांमोनहा मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे। खुलुमबाय रायजोफोर। दिनै मोनसे चेलेन्ज लानानै फैदों। 10:20निफ्राय आराम्भ खालामगोन। 10:20निफ्राय 10:25सिम थोरसिसे ओंखाम, जेबो गैया। संख्रि आरो संख्रि एसे लादों, नै नोंथांमोना नुनो मोनगोन। आरो दै गिलाससे। बेजों 5 मिनिटआव थोरसिसे ओंखामखौ, गोरान ओंखामखौ जाजोबनाय चेलेन्ज। नोंथांमोनहा नायनानै लादो। 5 मिनिटआव आं जानो हागोन ना हाया। नोंथांमोनहा 5 मिनिट नायलांबाय थादो। नोंथांमोनहा आराम्भ खालामसै जानायखौ। 5 मिनिट 20 जाबाय। नोंथांमोना नायदो। बे 25सिम टाइमा खारगासिनो रायजोफ्रा। बुरजा दंबावथारो, हागोन ना हाया नायनोसै।
4 minute जाबाय रायजोफोरनो दाबो बेसेबां बुरजा दंबावो एक मिनिट दंबावो रायजोफोरा दै गैला रायजोफोरनि दै गिलासआ जोबग्रोबाय दै थायोमा हाबावगौमोन माथो खालामनो 5 मिनिटाव जानो हायासै रायजोफोर दा सोरबा 5 मिनिट जाबाय 5 मिनिटाव थोरसिसे ओंखाम दै गिलाससे गैला नै रायजोफोर आरो संख्रि एसे आं हायासै ओंखामा एसे बासिबावबाय थोरसिसे होनो थाखाय